Hi guys. Hi guys, welcome back to my channel. Asa kalam nintubra border ma zain angba ekdom moja mane ekdom moja. So din je gwdan video la nintubra gezara pile bene be hapang bali para bali. So nintubra je yani video ko nai ne moja mone bela. So this video manje be mama kalam so din Sunday. So I'm so happy. Sunday be bang ai bagi santi mone mane. Uff, ane class thaya. Just start kalam da. So nintubra juli seng logo dan ba onani please so tuk tuk tak tak tik tik tak tak kachi bakal ना हज़ब दे समझ रहे हो ना ओमफ्राय भिडिअखौ नायलांबाय थादो so मा जालाङो दिनै बहुत रायलायगोन भिडिअआव सारनि भिडिअआ सिटि जागोन ना आं दिनै बहुत रायलायगोन ओमफ्राय गाइस बुजिना मोना आं इन्स्टाग्रामाव फल' खालामो हो थिगानो ओमफ्राय उनाव आनफल' मारिफिनो जे आंना मा जायो दिनै मोनसे पस्ट होबाय दा पस्ट होजासिम थिगानो थागोन मालायफोरना पस्ट होबा बारायलाङोसो फल'वार्सआ आंना खमायोसो ओमफ्राय जुदि फल' खालामनो गोसो गैयाबा फल' खालामनानै बिदि फल' बेक खालाम माने फल' खालामलाय आनफल' खालामलाय फल' खालाम आरो क्या खोथिया बिदि खालामनाङा ना so follow खालामना खालामदों बेखौलाय माने नायबाय थानांगौ आरो आंबो follow back खालामफिनो जुदि सिनायनायबा आं follow back खालामफिनो ओमफ्राय सिनायाबाथाय एसे बोरैबा मोनो आरो ओमफ्राय but इदि follow unfollow disgusting I don't like that so बिदि खालामबाथाय दुखु मोनो आरो ओमफ्राय चेनेल सोरबा साबस्क्राइब खालामगोन हो दिनै मोनसे बारायगोन आरो गाबोन आनसाबस्क्राइब जालायगोन साबस्क्राइब आनसाबस्क्राइब क्या होनो जों माथोलाय सोरखौबा साबस्क्राइब खालामनोबा थाबाय बेखौ जे आरो नायफिनगोन आनसाबस्क्राइब खालामफिनगोन मा मेगन सायो नामा नोंथांमोनहा बिदि जे साबस्क्राइब आनसाबस्क्राइब खालामबाय थायो बिदिखौथ' मेगन सानायसो बुङो इन्स्टायावबो फल' खालामगोन आरो पस्ट होबाथाय आनफल' खालामगोन स' मेगन सायो स' मेगन सायोबा फल'खौनो दा खालाम साबस्क्राइबखौनो दा खालाम नायनाङानो आं बिदि बिराद गाज्रि खांखौबो देलायनोसै बान्दरियाबो सुन्दरि जानोसै ना मा होनो स' बिदि गोबां आंनाव मुवा बेसाद गैया जिखिनि दं बेजोंनो आङो गावखौनो एसे सुन्दरि बानायनोसै आरो बान्दरिखौ सुन्दरि बानायनोसै ना मा होनो स' गाइस आं जे बुंदों साबस्क्राइब आनसाबस्क्राइब स' जायहा आंनि भिडिअखौ नायो आंखौ अननाय होदों आंखौ सापर्ट खालामदों स' नोंथांमोननिसिमथ' आङो खर' गंग्लाय खुलुमहरो नोंथांमोना जायनि भिडिअखौ नायो सापर्ट होयो खिन्थु खायसे थायोना मेगन सानाय माने जेलास फिल खालामनाय बेफोरखौसो आं होनदों बिसोरखौसो होनदों नोंथांमोनखौ आं होनाखै दे नोंथांमोना जाय नायगासिनो गाज्रि दामोन नोंथांमोनखौ होनदों साननाङा स' जेब्लायबो नोंथांमोना अननाय होबाय थाबानो जाबाय स' नोंथांमोननिसिम आंबो भिडिअफोरखौ लाबोनो नाजाबाय थागोन खिन्थु खायसे थायोना जेलास फिल खालामो ना मायो मिथिया बेफोरखौ माने मानसिनि गोजौ माने दावगानायखौ लुगैया गाहायाव नाख्लायनायखौ लुगैयो बेफोरबायदि थायोना स' आं बेफोरखौसो बुंदोंमोन स' नोंथांमोनखौ आं बुङाखै स' नोंथांमोनाथ' आंनि थाखाय इसोरजों समान इसोरसो स' नोंथांमोनहा नायनायनि थाखायसो आंबो भिडिअफोरखौ होबाय थानो गोसो जायो रेडि जाबाय थांनोसै ओमफ्राय दहाय आं मोनसे खोथा बुंदोंमोन ना गुड निउस दङ होननानै स' गुड निउसआ जाहैबाय मा आङो फन बायनो थांनो नागिरदों ओमफ्राय सोरनि थाखाय बायनो नागिरदों स' नोंथांमोननि उनाव खोन्थागासिनो दङ ओमफ्राय मा फन बायगोन जेबो डिसाइड खालामाखै मा फन बायनाय जायो अबे दखानाव थांनाय जायो स' दा थांबासो मिथिसिगोन स' थांनानै मा फन लानाय जायो नायनोसै अबे दखानाव लानाय जायो बेसेबाङाव मा बाजेट स' गासिबो नोंथांमोना नुबाय थागोन So guys, जोङो दा सफैबाय अनजलि मबाइल स्ट'राव हाबनोसै अफार दं
जों फनखौ मोनासै ओमफ्राय खाथिनि साहा दखानावनो साहा लोंहैबाय जिहेतु जानाया मेइन बहाबा थांबा जानायासो आगोल जिहेतु जानायजोंसो बोलो जानायजोंसो थांना थायो मानसिया ना मा होनो लोगोफोर फन बायनाया जायासै खारन जि फनखौ नागिरना फैदोंमोन बेखौ मोनाखै ओमफ्रायो दा जि मबाइलखौ नांगौ बेखौ मोनासै ओमफ्रायो आङो अनलाइन अर्डार हरनोसै बिलियनजों सोलिखागासिनो अनलाइनखौनो होनोसै ओमफ्राय दा थांगोन 6 माइलाव नायनोसै मा मोनो गुवाहाटिखौथ' ओरैबा बेरायखायाखैनो बेरायनोसै नायनोसै सानदेआवनो बेयो बेलटला ओमफ्रायो मेप नायाबानो उपाय गैया लामाफोरखौबो मिथिलाय लाङा गोदान ना नङा ओंखारनाय जाया दे जों दा सफैबाय एकदम जिया मोजां गाज्रि मोनाखै ओमफ्राय बेबो मोनसे फ्रक ओरैबायदि फसायबाय आं बेखौ माने जास्ट ओरै ट्राइ नायदोंमोन लानो होननानै जेबो एक्सेप्ट गैया लागोन जेबो गैया बेलेगसो नायखादोंमोन होननानै बेसेबांसो नायदों ओमफ्राय लागोन बिदि माबा गैयामोन गानबाय आङो जा समायना नुबाय आं गावखौनो गाव गैयानानैसो गारबाय लाबाय आङो बेयो बेनि प्राइसआ 699 जिया थिगानो गोजां बोथोर मोजां जादों ओमफ्राय वाइट कालारनि टि सार्ट गाननो मोजां मोनो टि सार्ट जिन्स लुजों बेयो जाहैबाय 199 ओमफ्राय गाननानै एकदम कम्फर्ट मोनबाय आरो जा मोजां मोनो आरो ट्रेकखौ नायखादों गाननाय मोजां मोननायखाय ओमफ्राय लाबाय बेफोरखौ आं एक्सपेक्ट खालामाखैमोन लागोन होननानै बेलेगसो नायजोबखायोमोन आं लानो नागिरनायफ्रा बेलेगसोमोन ओमफ्राय गासिबो गारबोजोबनाय जाबाय जेखौ फसायदोंमोन ओमफ्राय जेखौ लाथ'वा ओरैनो ट्राइ नायगोन होननानै नायबाय बेखौसो लानाय फैबाय ओमफ्राय नै कुर्तियाबो एफा गिदिर फैदों आं सानाखैमोन एफा गिदिर जागोन होननानै एक्सेल लाबानो जायोमोन आं डाबल एक्सेल लाबाय गानबाबो गलांबाय साबाय खोमा एक्सेलानो जायोमोन आंनाव सुखुनासो गाननांसिगोन पिन्टारासो गाननांसिगोन
Karena aku kalau video ni teman, pinci kerja apa nak buat? Sampai mana yang beli beki dah, beki belah bengkel, lagi lah beki ni ada yang campur sama dia siapa. Jika kita nak tanggung ni, kita beli beki. Kita boleh kelas atau tu kita tahu nak tanggung video. Itu video cepat gelau cabai guys, so anga next month extra video होनोसै phone फैनाय इरिखौ ओमफ्राय बेखिनियानो guys नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो अननानै प्लिज खोन्थाहरबानो जाबाय जेब्लाबो अनसायबाय थाबानो जाबाय so जोबजासिम नायनायनि थाखाय thank you so much guys, love you, take care.